Hey guys, माबायदि नुदों आंखौ दिनै ससमा गानलायदों दिनै माबायदि नुदों साइज नुदोंना एक्ट्रेस बायदि ससमायाबो फिसालानिसो आरोना थेवबो गानना नायदों ओमफ्राय मानसिफोरा आंखौ जा मोजां कमेन्ट हरदों जि जायाफ्रामा खुगा गोलाव गन्थं हमलिलि उरग्लिलि जायाफ्रामा मोसालाबायो जानला मानला होयो ओमफ्राय आं जा दुखु मोनखादोंना जा गाबनो ओंखारदों आं इसेबां साइसना आङो इसोरानि दाना हरदों आंखौ उरग्लिलि आं माहा मोनबावनो आं जा गाबोननिफ्राय लिपस्टिक फोनगोन आइब्र'स फोननानै एकदम ससमा गाननानैसो भिडिअ बानायसिगोन आं ओमफ्राय मा होनो गाबोननिफ्राय आङो केट्रिना केफखौ सोलोंजासिगोन आं नायबाय थालाय एबार आंनि भिडिअसखौ माबायदि मोनो ओमफ्राय कमेन्ट हरनो दाबावदे आं नोंसिनि कमेन्टखौ नायनानै जोबोद मोजां मोनो फरायनो एकदम गाज्रि हरब्लाबो आं गाज्रि मोना आरो नोंसिनि कमेन्टखौनो नायसाबदो आरोना माबायदि नुयो आंखौ गाज्रि कमेन्ट हरग्राफोरा आंनि भिडिअखौ मिसिनाबाबो नायबानो जाबाय आरोना गाबोन डेन्जार मेकआप खालामनानै होगोन आरोना खुगाखौ गुसु खालामलायगोन आं एकदम नायबानो जाबाय दे लोगोफोर हाय लोगोफोर माबायदि दिनै साइज नुदोंना नुवाखै आं गोजान मानसिफोरा जा डेन्जार कमेन्ट हरदों आरोना अ साइज बा साइजनो जायाफ्रा मा भिडिअ बानायो होननानै ओमफ्राय मोसालाबायो जानला मानला जाया आरोना अ साइजनि खुगा गोलावनो हारावरावनो होननानै आरोना ओमफ्राय जेबो नङा जेबो मोना आंथ' आरो खुगा गोलाव हारावराव साइज गैखाया नालाय ओंखायनो बुंब्लाबो जेबो मोना आरोना थेवबो जुदि नायनो बानाय बायदि बुंहरो नालाय ओमफ्राय नायनो बादोबा नायनाङा आरोना आंनि भिडिअफोरखौ नायाब्लाबो जेबो नङा आं जेबो मोना ओमफ्राय मानसिफोरा जेन्डार हरो नालाय आंखौ जायाफ्रामा मोसालाबायनो ओमफ्राय देखायनाय माबा माबि आंथ' जेनेबा आंनि इन्टारेस्टखायसो आं मोसायो ओरैनो आं देखायाखै रावनोबो जाय नायनो गोसो गैया नायनाङा आरोना ओमफ्राय कमेन्टबो हरनाङा नायनोबो नाङा आंनि भिडिअखौ जाय नायनो गोसो गैया ओमफ्राय सोरबा नायगोन नायाबा थाथों आरोना जेबो नङा ओमफ्राय आं सोरनि इन्टारेस्टनि थाखायसो बानायो ओमफ्राय मा खालामना थानो जायो नालाय ओमफ्राय ओरैनो बानायो आरोना आंहा मोसानो इन्टारेस्ट दं नालाय मोसायो जायाबाबो मोसायो आरो आंबा गासिबोथ' रोंखाया नालाय आंबोथ' आरो जा एख' रोङा प्रेक्टिस गैया जायाब्लाबो ओरैनो होलाबायो आरोना मानसिया रोंखानानै फैया नालाय जोनोमनिफ्राय जेबो नङा आं जेबो मोना ओमफ्राय जाय मा बुङो बुंबाय था ओमफ्राय आं जास्ट ओरैनो एसे फानि बानायदो आरोना लोगोफोर नायनोब्लाथाय मोजां मोनोब्ला नायदो ओमफ्राय मोजां मोनोब्ला नायनांला ओमफ्राय दायो हर जाबाय आं ओरैनो हराव ससे बानायदो आरोना सर्ट गुड नाइट लोगोफोर